खुलुमबाय नमस्कार दिनै फिन आं कानेक्ट विथ लरेन्स इस्लारि जे हाबाफारि बे हाबाफारियाव दान्दिसे समनि थाखाय आङो बे समाव लाइभआव फैदोङो गोबां मानसिफ्रानो सोंदों जे बावैसो सान सिगां इलेक्शन नटिफिकेशन होनायनि सिगां बिटिआर सरकारनिफ्राय जे इ रिक्सा होनाय जादोंमोन गासै बेसेबां होखो आरो होबावगोन ना होबावा बिनि सायाव गोबां मानसिफोरनो सोंलु दिखांदों जे दाख्लै इलेक्शन जि नटिफिकेशन बे नटिफिकेशन फोसावनायनि सिगां गासै बिटिआरआव 100 इ रिक्सा फोसावदों जोंनि सरकारनिफ्राय फैबाय थानाय समाव बिनिख्रुइ बांसिन होनाय जागोन मानोना दासो इउपिपिएलनि जि सरकार बे सरकारा 2 दानल' जादों बे 2 दानाबो गासैबो वर्किं डेजखौ हिसाब खालामोबा 2 दान जाजोबाखै बिनिखायनो जोंनि सरकारनिफ्राय लानाय जेफोर स्किमफोर दङ बे स्किमफोरखौ मावफुंनो थाखाय दानि जोंनि इउपिपिएल आरो बिजेपिनि जि सरकार बे सरकारा हाथ'वाखै माखासे स्किमफोरखौ मावफुंनो थाखाय सम नांगोन मानो होननानै बुङोब्ला एबारनि सरकारा मोजाङै गाहामै गाहाम गासैबो स्किमफोरखौ मावजोबनो थाखाय माखासे हाबाफारि लादोङो बिसिडिसिआ मोजाङै सायख'नांगोन गासैबो जे सरकारि स्किमफोर दङ बे स्किमफोरखौ मोजाङै मावफुंनांगौब्ला रायजो राजानि मतामत लानाय जागोन सावरायलायनाय जागोन गामियाव थानाय जे इउपिपिएल जे कमिटि दङ मोनफ्रोमबो गामियाव भिलेज इउनिट इउपिपिएल बिथांमोनखौ सायख'नो थिनहरनाय जागोन आरो बे लेखायैनो गोरिब मानसिफ्रा जेबायदि मोननांगौ साख्रि गैयै लाइमोनफ्रा जेबायदि सहाय मोननांगौ जायनो जेरैबायदि सहाय नांगौ बेबायदि गासैखौबो सायख'नायनि जि राहा बे राहाखौ दानि इउपिपिएलनि जि सरकार जुथाइ जि सरकार बे सरकारा गामि गामि हरगोन आरो बेबायदिनो गामिफ्राव सेलेक्ट खालामनानै सरकारनि जेफोर स्किमफोर दङ बे स्किमफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनाय जागोन बिनिखायनो दाख्लै जि 100 गं जे इ रिक्सा होदों आरो होबावगोन दा बेखौबो गासैखौबो थिग खालामनाय जागोन समा जिहेतु 2 दानल' जादों आरो गोबां सम दंबावो दा बे समफोरनि गेजेराव बेफोरखौ सायख'नानै मोनथावथाव मानसिफोरनो बे इ रिक्साखौ होनायनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ लानाय जागोन আজি সন্ধিয়া পুনৰ মই কানেক্ট উইথ লৰেন্স ইছলাৰী যি কাৰ্যসূচী সেই কাৰ্যসূচীত আহিছোঁ তো প্ৰশ্ন আহিছে ই ৰিক্সা কেতিয়া আৰু দিয়া হ'ব ইলেকশ্যন নটিফিকেশ্যন হোৱাৰ আগত আমাৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা 100খন ই ৰিক্সা বিতৰণ কৰা হৈছিলে যেহেতু চৰকাৰ মাত্ৰ 2 মাহ সময় পাইছে এই 2 মাহৰ ভিতৰত ৱৰ্কিং ডেজটো যদি হিচাপ কৰা যায় তো 2 মাহত আমি যিমানখিনি চৰকাৰে কাৰ্যালয় অফিচ খুলিবলৈ সময় পাইছে ই খুব কম সময় গতিকে অহা দিনবোৰত ইয়াতকৈ বেছি চৰকাৰী যি আঁচনি আছে সেই আঁচনিবিলাক দিয়াৰ ব্যৱস্থা কৰা হ'ব যে সকলো গাঁৱত সকলো ৰাইজৰ লগত আলোচনা কৰি পেলাই ভিচিডিচি বিলাকে ভালকৈ চালি জাৰি চোৱাৰ পিছত যাক ই ৰিক্সা দিব লাগে যিসকল সেল্ফ হেল্পক দিব লাগে এনেকুৱা দৰিদ্ৰ পৰিয়ালক প্ৰাইম মিনিষ্টাৰ আৱাস যোজনা ঘৰ দিব লাগে যাৰ ৰেচন কাৰ্ড নাই এইবিলাক ভালদৰে চোৱা চিতা কৰাৰ পিছত চৰকাৰৰ ফালৰ পৰা যি আঁচনি আছে এই আঁচনিবিলাক বিতৰণ কৰা হ'ব তো আজি সকলোকে ধন্যবাদ জনাইছোঁ ফিন বয়খুব आं साबायखर बावबाय कानेक्ट उइथ लरेन्स इस्लारि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ अनसायनायनि थाखाय बयनिसिमबो आं साबायखर बावबाय गोजोन्थों